जों बेखौनो खावलायगोन जाय बिथांमोना अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव हाबाखै गिबियावनो बिथांमोनखौ जोंजों जगाजग खालामनो थाखाय आं खावलायगोन आरो बेवहाय जोङो गासै चेनेलफोरा बाहागो लानाय बा माबे चेनेलफोरा माखासे सुबुंफोरनियाव डाउट जानो हागौ दा बिथांमोननो आं क्लियारिफाइ होनो नागिरदों दा बेहाय बर'फोरनि गोख्रोङै खामानि मावनाय नैबे बिटिआर हालाम आरो आउट अफ बिटिसि हालामफोराव खामानि मावग्रा जे चेनेलफोर बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव मख'नो नागिरदों बेवहाय बाथौ बिबुंसार दङ समनि रादाब दङ बड'लेण्ड बुब्लि एनि निउस निउस 24 बड'लेण्ड आर'नाइ रादाब रिपाब्लिक खौरां टाइम्स नाव बड'लेण्ड इउनाइटेड निउस बड'सा जमदुवार रादाब बर' खौरां एसएम निउस प्रिमियार निउस एनबिएनएन निउस दा बे चेनेलफोरा दासिम जोंनियाव मुं थिसनदों आरो बे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ बिथांमोनखौ सोद्रोमा महरै जोङो लानाय जाबाय आरो लोगोसेनो थाबोनाय जिखिनि बर'नि चेनेलफोर दङ बे चेनेल बिथांमोनखौ अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय गुरैयै खावलायनाय जे नोंथांमोना नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव गासैबो जइन जानो हागोन थामहिनबा बेवहाय मुं थिसनफैनो हागोन जा बिथांमोननि थाखाय बा बर'नि जिमान चेनेलफोर दङ बै जेसेबां चेनेलफोर दं बे चेनेलफोरखौ जोंजों थामहिनबा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव फैनानै ज' खामानि मावलांगोनखौ आङो आसा खालामदों दे नोंथांमोना फैनानै जगाजग खालाम आरो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव नोंथांमोना हाबफै दा बेवहाय थांखिया बेनो जे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनाव गोबां जोंनि खौरांगिरिफोर दङ खौरां बा चेनेलफोर दङ जाय चेनेलफोरा दिनैनि थारिखआव जे मोनसे स्मार्टफनजोंनो जायखिजाया मोनसे लग' लानानै बिथांमोना चेनेल बानायो चेनेल गोदान खालामबाय थायो आब्रुथि गैयै मोनसे बर'नि गेजेराव थासारि बे थासारिया जानायखौ जों नुनो मोनदों मोनसे लग' लाबाय मोनसे मबाइल लाबाय स्मार्टफन लाबाय बेजोंनो निउस बानायनाय जों नुनो मोनदों दा बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो माबोरैबा बेखौ होबथानो हायो आरो बर'नि खौरांगिरिफोर बा बर'नि जिखिनि चेनेलफोर दङ बै चेनेल थानायफोरखौ जोङो मोनसे समान भाबै बा आब्रुथि जों लांनो हायो नामा जों बेखौ नोजोर बोनानै अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना दिनै माखासे माने जोङो बिथांखिफोर लादों आरो बे बिथांखिनि गेजेरजों जाय जोंनि अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि बिथांखिफोर बेखौ गनायनो बा गनायोब्ला जों बिथांमोनखौ रिकगनाइज खालामगोन थामहिनबा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि सोद्रोमा महरै जों थिसनगोन जों बै आब्रुथिखौ नोजोर बोनानैनो जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दाफुंदों आरो बेजोंनो जोङो फैबाय थानाय समाव जायगानि ओनसोलनि खौरांफोरखौ जोङो रायजो राजानि गेजेराव जों जेबो हेंथा गैयालासेनो जों फोसावनो थाखाय जों थियारि जादों लोगोसेनो जों गासैखौ खावलायगोन जे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि गेजेरजों मिरुनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ मिरुनि राजखान्थियारि आरो समाजारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खावलायगोन जायखिजाया मिरुनि जे खौरांफोर फोसावनो जुदि दङब्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि गेजेरजों नोंथांमोना खौरां फोसावनो थाखाय नोंथांमोना खावलायजो हरजागोन बेवहाय जों नोंथांमोनखौ बेखौनो खावलायखागोन जे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना मिरुनि राजखान्थि बा समाजारि आफादफोरनि खौरांफोरखौ जोङो बेहाय थानाय चेनेलफोरा खनसेयैनो नोंथांमोना बुंहरोब्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननो फोरमायथि हरोब्ला जोङो बेखिनि चेनेलफोर थानाया फोसावनो थाखाय जों रेडि दं बेवहाय राजखान्थिनि बाथ्रा नङा समाजारि आफादनिल' बाथ्रा नङा बेवहाय गासिबो बिथिंखौ जोङो रादाबखौ फोसावनो थाखाय जों थियारि नैबे समाव नोंथांमोनखौ फिन फैबाय थानाय जे क्रिसमास आरो गोदान बोसोरनि फिन गाहाम हामलायनानै अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै